आच्छा गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलावहाय खुलुमबाय आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै दिनै जों महनपुर माइनाव हारिमु आफाद हिसाबै देग्लाय जोङो 53थि बोसोरारि माइनाव फुजा खुंथाय महनपुर माइनाव हारिमु आफादनि दैदेननायाव जों देग्लाय बेखौ मोननो हादों। दा बेवहाय जों सानथामनि हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियावहाय गाहायैनो जों मा खालामो आफा बोराइ बाथौनि जि थानसालि बे थानसालियाव जोङो आइ माइनावखौ सिबिनायानो जोंनि गाहाय बोसोराव खनसेहै जों बेखौ खालामो हिसाबै जोंनि महनपुर हालामाव थानाय जाथि जनगोष्ठी जेबो धोरोम माने राव बासियालासै जों बेवहाय खौसेयै बे हाबाफारिखौ मावबोदों। जों दिनै बेखौ बुंनांगोन जे 1954थि थम जाबाय जिहेतु बिनि सिगांनि समाव जेब्लानाखि जों जोनोमानो गैयामोन बिनि सिगाङाव जोंनि आबै आबौमोनहानो बेखौ खालामनानै गालांबाय। दा बे हिसाबै पाराम्पारा हिसाबै जों बेखिनि हाबाफारिखौ लाखिबाय थादों। दा बेखौ जों लाखिनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे दिनै जोङो आइ लोक्षि एबा माइनाव होनना बुङो जोंनि बर' रावाव माइनावखौनो लाबाय। दा बे हिसाबै जों माइनावखौ सिबिनायनिफ्राय जों मा मोननो हायो? दा जों जिहेथु जोंनि थांना थानायनि थाखाय जि जोङो माइ होन्दो एबा माइ बे माइनावखौ लाबोनानै जोङो बाथौ गुदियाव जों बेखौ आर'ज गाबो। जोंनि बरायनाया बेनो जे जोंनि थांनानै थानायाव जि माइनावा जोंखौ फोथांनानै लाखिगोन बे जाहाथे इन फिउचाराव जोंखौ लाखिबाय थानो हाथों। लोगोसे जोंनि बे आफादखौ दिनै बेखिनि गरजियास हाबाफारि लाखिनानै मावलांबाय थानायनि थांखिया जाहैबाय जोंनि ओनसोलाव जेरै बर'ल' नङा मुस्लिमफोरबो थाबाय, आदिबासि थाबाय, बिहारि बिथांमोनबो थाबाय। दा बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारि खुंनायाव गोबां मदद होयो। मानि थाखाय जों बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हायो नामा? जिहेथु जोङो लास्ट 2008आव मोनसे जोंनि हारियारि माखासे दाङाबाजिनि खारनाव जोंनि थांना थानायनि बेलायावहाय जिबिकानि बेलायाव गोबां खहा जालांबाय। जाहाथे जोंनि लुबैनाया बेनो जों ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव गोरोबलायना थांना थानो हायो नामा? बे मोनसे थांखि। बेनिफ्राय रायजो राजाया मोनसे मिजिं जे बोसोरावहाय जोंनि ओनसोलाव महनपुर मोनसे गिदिर हालाम, बे हालामावहाय बेबायदि गुबुन बेबायदि मोनसे फुजा फोरबो जालांनाय बेबायदि परिबेस गैया। जिहेतु बे मोनसे माइनाव फुजाया आबै आबौ दिननिफ्रायनो खोनानो मोन्दों, जोङो मिथिबोदों बै समावलायनो गुबुन गुबुन जाथियाव बे आफादावनो दंखाजोबोमोन। बिथांमोननि खौसेथियाव बेखौ मावलांनाय जादोंमोन। फैयै फैयै बोसोर बारलांनायनि उनावहाय दिनै जों बर' माहारियाल' बे हाबाफारिखौ दैदेनलांबाय थाबाय। दा बेवहाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौनो मिजिंथिना थायो जे अक्ट'बर दानाव लोक्षि फुजा एबा माइनाव फुजायाव जोंहा मोनसे फुजा जायो। नैबे बोथोरावनो माने जोंनि गथ' गथायनि मोनसे जिबनाव मोनसे रंजानाया बेयावबो दंखायो होननानै जों सानो आरो बेखौनो मिजिं लाना थाबाय थागोन जे देग्लाय लोक्षि फुजायाव ओरै खालामगोन। बेयावल'सो जोंहा मोनसे बोसोराव खनसे। स' आं बेखौनो फोरमायबावनो लुबैबावो जे गुबुन दुर्गा फुजाफ्राव माबाफ्राव जोंहा बेरायहैनायनि बांद्राय बिदि परिबेस गैया जोंनि ओनसोलाव। जिहेतु बोसोराव जोंना बेयावनो खनसेयावनो जाखायो। आइ माइनावखौ जों गावनि बोराइ बाथौनि थानसालियावनो लाफानानै जों बयबो मिथिगौ बेवहाय जोङो सिबिनायनि गेजेरजों मोननो हास्थायनाय जि मोनसे जोंनि फोथायनाय नङा होमबा? बे फोथायनायखौ लानानै बेवहाय जोंनि ओनसोलनि गासै बर' माहारिल' नङा गुबुन हारिनि बिथांमोनाबो फैनानै जोंनि बे बाथौआव खुलुमफैयो। जों बेखौ मोननो हादों आरो दा बे बेलायावनो जोङो आं रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज होनो बेखौनो लुबैगोन जे जोङो सिबिनायनि गेजेरजों खुलुमनायनि गेजेरजों जि जोंनि मोनसे फेथ फोथायनाय बे फोथायनायनि गेजेरजों मोननो हास्थायनाय जोंनाव गोबां दं। जिहेतु जों बे आइ माइनावखौ जिहेतु बयबो गाव गावनि न'खरावबो सिबियो, गावनि थानसालियाव गावनि बाथौआव सिबियो। बेनि गेजेरजोंबो रायजोफोरनि गेजेराव फैनानै बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा मोनसे गोसोआव मोनसे हास्थायनाय लुबैनाय मोननो लुबैनाय बेखौ मिजिंजों बेयाव फैयो। जिहेतु गोबां सुबुंफ्रा मोननो हास्थायनायनि गेजेरजों बेयाव खुलुमफैनायनि उनावहाय जोंनो फिडबेकबो होफैनाय जों मोननो हादों जे नोंथांमोननि बोसोराव नोंथांमोननि ओनसोलाव बे माइनाव फुजा खुंनायनि गेजेरजों जों जि माने बिनो थांदों, जि आर'ज गाबनो थांदों बेखौ जों मोनदों होननानै जोंनोबो बेबायदि फिडबेक होफैनायखौ जों मोननो हादों आरो दा बे बेलायाव जों बिथां रायजो राजाफोरनिसिम बेखौनो मेसेज होयो। फोथायनाय दं जों इसोरखौ सिबिनायनि गेजेरजों आइ माइनावखौ जोंनो मानो नांगौ जोंनि इन फिउचारनि थाखाय जोंनि इयुननि थांना थानायनि जि बेबस्थाफोर बिनि थाखायनो जों माने मोनसे नांगौ मोनसे गोनांथि दं होननानै आं सानो आरो दा बेखौनो रायजो राजाफोरनिसिम बेखौनो मेसेज होबाय। जोंनि महनपुर माइनाव हारिमु आफादनि देग्लायनि 2019 मायथाइनि जि सानथामनि आबुं हाबाफारि लानानै गिबियावनो जोङो आइ माइनावनि थानसालियाव हाबनायनिखौ लाफानानै जोंनि बर'नि आंगोनिबो आंगो कृष्टि हारिमु बेखौ जोङो थांनाय 2018 मायथाइयावहाय जों मोनसे सोरजिबाय बे ओनसोलावनो जे जोंनि जिथु आंगोनिबो आंगो दोरोङारि बे जोंनि हारिमु कृष्टि मोसानाय आयदाखौ जों गुबुनावहाय गोबां रोजा रोजा थाखा फैसा होनानै लाबोनाय जायोमोन। जों थांनाय 2018 मायथाइयाव जोंनि ओनसोलनि गथ' गथायफोर ओनसोलै सोलोंफुनाय गथ'फोरखौ लानानै जोङो कचार लाबोनायनि गेजेरजों जों बेयाव मोनसे माने जुगामि मोनसे हारिमु आफाद जों मोनसे दानो हाबाय। बेखौ जोंनि मोनसे गोग्गानाय जों बे माने हाबाफारिनि गेजेरजोंनो मोनसे सोरजिनो हादों होननानै जों मोननो हादों आरो दा बेनि गेजेराव जोङो बे थानसालियाव हाबनायनिफ्राय जागायनानै जोङो जोंनि हारिमुनि मोसाग्लांनाय हारिमु दिन्थिफुंनाय बिदिनो 2019 मायथाइयाव गोदानै गोदान
जोंनि हारिमु सिबियारि बिथांमोन जेरै सावथुन दिहुनगिरि बिथांमोननि गोदान गोदान सावथुनफोरखौ जों लाबोनानै बिथांमोना लुबैनाय बायदि थाखा फैसा होनायनि गेजेरजों जों रायजो राजानो अपेन श' माने रायजोफ्रा लुबैनाय बायदि गोदान गोदान फिल्मखौबो जों दिन्थिनो हादों। जों थांनाय मोनायावहाय रिया ब्रह्म बिथांनि दैदेननायाव दिहुनजानाय गोथार फिल्मखौ दिन्थिनो हाबाय। जों दिनैनि गेजेरावबो रान्दिनि मोदै जों बे फिल्मखौ दिन्थिनो लादों आरो गाबोनबो जोङो सिनायथि दा आइडेन्टिटि होननाय बर'नि मोनसे गोदान सावथुन गोबां जायगायाव मुं मोनबोदों बेखौ दिन्थिनो लादों आरो बिनि गेजेरजों जोंनि बे फुजा मण्डपावहाय जाथि धर्म राव हारिमु बासिनाय गैयालासेनो गोबां जाथियानो फैनानै माने माखासे दखान खबर होफैदों। जोंनि बर' माहारियाबो जोंनि ओनसोलनि बर'फ्राबो गोबां दखान होदों। मिजिंआ बेनो फुजा जानायनि गेजेरजों मोनसे मेलानि गेजेरजों जोंबो जिहेथु थाइफा थाइनै बेयावनो खरसा खालामो जाहाथे जोंनावबो माबा मोनसे थालांफिनदों बे परिबेसखौ लाबोनो नाजानाया जोंनाव दङ आरो बेखौ जोङो रोखायै बुंनो नाजागोन जे जोङो थांनाय 2019 मायथाइयाव जि मोनसे मोजां सिन्था खालामनायनि गेजेरजों जों बोसोरै बोसोरै गोबां रोजा रोजा खरसा खालामनानै ख्रिस्टि दोलो लाना फैयोब्ला जों दिनै जोंनि ओनसोलाव इसिबां माने जौगाफुनाय दामगिरिफोर सोलोंनो गोसो जानाय मोसानो गोसो गोनां माखासे हिन्जावसाफोर दं जिहेतु जों गुबुननिफ्राय खरसा लाबोनायनि गेजेरजों फोरोंबाय। जों देग्लायसिम 20निबो बांसिन आइटेम जोंनि मोसानायनि आयदा जिहेतु जोंनि बर'फोरनि बेखौ जों मोसानो फोरोंनो हाबाय। बिनि गेजेराव जों जोंनि ओनसोलावल' नङा दा दिनै जों बेखौ रोखायै बुंगोन जे जों जिहेतु बर' माहारिनि माखासे बे हारिमुखौ सिबिनो थांनायाव जों जोंनि ओनसोलनिल' बे महनपुर हालामनिल' खोथाखौ जों सिन्था खालामाखै। सारा जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोंनि बे मोनसे महनपुर माइनाव हारिमु आफादनि मोसाखावरि दोलोखौ जों गुबुन गुबुन ओनसोलावबो मोसाहैनो थाखाय जों साखाफारा आरो जोंनि रोंनाय जोंनि दिन्थिफुंनो नागिरनाय जोंनि बर' माहारिनि हारिमुखौ लाखिनो नाजानाय जि थांखि बे थांखिखौ लानाय जों गुबुनावबो थांनो थाखाय साखाफारा। दा बे हिसाबै जोङो बर' फरायसा आफादनि दैदेननायाव माखासे हाबाफारिखौ जों दाखालिबो थांनो हादों आरो बेबायदिनो माखासे दुर्गा फुजाफ्रा हांख्रायफैनायावथ' जों थांनो हादों। बाथौ धोरोमनि माखासे जेरै जोंनि उदालगुरि जिल्लायाव बोसोरारि खेराइ फोरबो जायो बे खेराइ फोरबोआव जों थांनानै माखासे बाहागोखौ लाहैनो हादों। दा बे हिसाबै आं बेखौनो फोरमायगोन जोंनि महनपुर माइनाव हारिमु आफादनि जि मोनसे जुगामि मोनसे हारिमु आफाद जाबाय जों बे हारिमु आफादखौ जों गुबुन गुबुन ओनसोलफ्राव थांनानै जुदि जोंखौ हांख्रायोब्ला जों बेयाव थांनो थाखाय जों साखाफारा होननानै आं फोरमायो। फुजाजोंथ' जों फ्राय उन्दैनिफ्रायनो नुबोदों जोंनि बिमा बिफाफ्रा गोदोनिफ्रायनो होबोबाय थाखादोंमोन आरो रायजो राजाफ्रा माने जों दा बहुद गोबावानो जाबाय बुंनो थाङोबा जों माबाबाय जिखुनु दा आं बेहाय दौरि मोनबाय दौरि मोननाय आं बोसोरबा टाइम जाबाय आरो दौरिया रानिं बेनि मोनदांथिया जों गोबां खाथि खाला गोबां जाथि हारि माहारि दङ थेवबो जोंनि फुजायाव बयबो नायफैयो जों बेवहाय जों रावखौबो जों नेग्लेक्ट खालाया बयबो जोंजों रायजो हिसाबै खाथि खाला हिसाबै जोंजों बयबो सहयोग होयो आरो बेबादिनो जों प्रत्येक बोसोरावनो जोङो फुजाखौ मोजाङै दैदेननो हायो जों दावराव दावसि जायासिनो आरो जोंहा बेवहाय जों बाराद्राय इसिबां जोंहा बर'नि माबाया जोंहा बेजर गैया सर्ट मोनसे मोनदल' गामिल' आरो मोनदल' गामियाव जों दा बेखिनिजोंनो खाथि खाला हारसाफोर थानानै जों बिजोंनो जों दा बेखिनि फोरबोखौ जों लोखि फुजा फोरबोखौ जों मानिबाय थायो आरो